खुलुमबाय लोगोफोर, बर'नि मोनदांथि चेनेलाव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। दिनै 27 नभेम्बर 2025। नोंथांमोना दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों बै मोनजिनि राशिफ्रा दिनैनि दिनखौ बोरै बारलांगोन बेनि सोमोन्दै मिथिनो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ इन्ट्रेस्ट मोनब्ला जोबजासिम नायजोबलांबानो जाबाय। फै दानिया बै मोनजिनि राशिफोरनि सोमोन्दै मिथिना लानि। गिबि राशि महरै मेष राशि। मेष राशिफोरा दिनैनि दिनखौ गोथौ फोथायलायनायजों जेसेबां गोब्राबथि समावबो सौसिलांनो हागोन। खामानि बिथिङाव नोंथांमोना देरहासारनायखौ मोननो हागोन। थासारियाव दिनैनि दिना नोंथांनि जिउखौ लाबगोनां खालामना होगोन। मोजां मोनलायनायाव सुखु गोजोनै बारलांगोन। सावस्रिया गोग्गोयै थागोन, नाथाय गोबां खामानिनि थाखाय मेंग्लिनाय मोननो हागौ। मेष राशिफोरनि लाकि अनजिमाया जादों 3 आरो लाकि गाबा जादों गुफुर। वृषभ राशि। वृषभ राशिफोरा दिनैनि दिनाव गोदान खामानियाव गोनां गोदान सुबुंजों लोगो मोनज्लायनो हागौ। फालांगियारि बिथिङाव मोजां डिल मोननो हागौ। नखराव मोजां सुखु गोजोन दिन बारलांहोनो हागोन। मोजां मोनज्लायनायाव गोजाम नांज्लायनाय खमज्लायनायफोरा खारस्रांगोन। सावस्रिया एसे एनै जेंना नुजाथिनो हागौ। जानाय लोंनाय फारसे साबधान थानाया मोजां। वृषभ राशिफोरनि लाकि गाबा जादों निला आरो लाकि नाम्बारा जादों 6। मिथुन राशि। दिनैनि दिना मिथुन राशिफोरनि थाखाय संसार जानायाव राफोद जानाया मोजां। मानो होनोब्ला नोंथांमोना दिनैनि दिनाव मायबा मोनसे गिदिर बिबान मोननो हागौ। थासारिया गोरायैनो थागोन, नाथाय बायदिसिना खरसानिफ्राय गावखौ रैखाथि होनाया मोजां। मोजां मोनज्लायनायफोरनि थाखाय मोजां सान। सावस्रिया गगा मोननाय लोमजानायजों बारलांनो हागौ। साबधानै थानाया मोजां। मिथुन राशिफोरनि लाकि अनजिमाया जादों 5 आरो लाकि गाबा जादों गोमो। कर्क राशि। कर्क राशिफोरा दिनैनि दिनाव गोसोनि जानला मेनला साननायाव गोजावलाबायनो नाङा, नङाब्ला उनाव जेंनायाव गोग्लैनो हागौ। नखर संसाराव धोर्जयै सोलिलांनाया मोजां। बायदिसिना दावराव दावसिनिफ्राय गोजानाव था। लोगोजों गोरोन्थि बुजिलायनो हागौ। दिनैनि दिनाव कर्क राशिफोरा सान्थियै दिन बारलांहोनो नाजानाया मोजां। कर्क राशिफोरनि लाकि गाबा जादों गुफुर आरो लाकि अनजिमाया जादों 2। सिंह राशि। सिंह राशिफोरनि थाखाय दिनैनि दिना मोजाङै बारलांगोन। बिथांमोना दिनैनि दिनाव गिदिर गिदिर खामानिखौ गोरलैयै बारलांहोनो हागोन। फालांगियाव हरखाबै लाभ खालामनो हागौ। थासारिया सोलायनाय फैगोन। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां। सावस्रिया मोजां गाज्रि मोन्नैबो रोखोमनि जागोन। सिंह राशिफोरनि लाकि अनजिमाया जादों 1 आरो लाकि गाबा जादों सना गाब। कन्या राशि। कन्या राशिफोरनि थाखाय दिनैनि दिना मोजाङै बारलांगोन। अफिसफोराव खामानि मावग्राफोरा मोजां लाभ खालामनो हागोन, नाथाय अब्लाबो साबधानै सोलिलांनाया मोजां। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय दिना सुख सान्थियै बारलांगोन, अब्लाबो एसे एनै बाथ्रा खोथाखौ लाना गोरोन्थि बुजिलायनाय जानो हागौ। उदैनि बेरामनि जेंना नुजाथिनो हागौ। कन्या राशिफोरनि लाकि अनजिमाया जादों 8 आरो लाकि गाबा जादों गोथां। तुला राशि। तुला राशिफोरनि थाखाय खामानि आरो नखर संसाराव मोन्नैबो बिथिङाव मोजाङै बारलांगोन। अफिस एबा खायसे खामानिफोराव गाज्रि सुबुंफोरनि गाज्रि नोजोर गोग्लैनो हागौ। थासारिया मोजाङैनो बारलांगोन। मोजां मोनज्लायनायफोरनि थाखाय मोजां सान। खर' आरो मेगननि एसे एनै जेंना नुजाथिनोबो हागौ। तुला राशिफोरनि लाकि गाबा जादों गलाब आरो लाकि अनजिमाया जादों 9। वृश्चिक राशि। वृश्चिक राशिफोरा दिनैनि सानाव गोथौयै साननायजों लोगोसे मायबा मोनसे गिदिर थिरांथा लानो हागौ। गोनोखोआरि बिथिंजों खामानि बेलायाव लाभ खालामनो हागोन। मोजां मोनज्लायनायफोरा सन्देह सानलायनायनिफ्राय गोजानाव था। गोजाम खामानिनिफ्राय लाभ खालामनो हागोन। सावस्रिया एसे जेंना नुजाथिनो हागौ। वृश्चिक राशिफोरनि लाकि गाबा जादों मेरुन आरो लाकि अनजिमाया जादों 4। धनु राशि। धनु राशिफोरा दिनैनि दिनाव गोख्रोङै मायबा मोनसे खामानियाव आवगायलांनो हागोन। सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय खामानिफोराव लाभ खालामनो हागोन। थासारिया समानैनो थागोन। हरखाबै फैसा खरसा खालामलाबायैया मोजां। मोजां मोनज्लायनायफोरनि थाखाय मोजां सान। सावस्रिया एसे जेंना नुजाथिनो हागौ। धनु राशिफोरनि लाकि अनजिमाया जादों 7 आरो लाकि गाबा जादों फान्थाव गाब। मकर राशि। मकर राशिफोरा दिनै खस्थ'नि फिथाइखौ मोनफुंनो हागोन। खामानि बिथिङाव प्रम'सन बा जायखिजाया बिबान मोननो हागौ। थाबथानानै थानाय फैसाफोरखौ मोननो हागोन। सावस्रि बिथिङाव एसे जेंना नुजाथिनोबो हागौ। मकर राशिफोरनि लाकि गाबा जादों ग्रे आरो लाकि अनजिमाया जादों 10। कुम्भ राशि। कुम्भ राशिफोरनि थाखाय दिनैनि साना गोदान लामा खेवना होनो हागौ। खामानि बिथिङाव जौगासारनाय मोननो हागोन।
थासारिया सोलाय सोल' खालामनो हागौ। मेगन एबा खर'नि सानाय सुनाय जेंनाया नुजाथिनो हागौ। कुम्भ राशिफोरनि लाखि अनजिमाया जादों 11 आरो लाखि गाबा जादों अख्रां गाब। मीन राशिफोरनि थाखाय दिनैनि साना बायदिसिना साननाय हनायजों लोगोसे गोसोखौ राफोद महर होनो हागोन। खामानि बिथिङाव जौगासारनायखौ मोननो हागोन। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय दिना मोजाङैनो थांगोन, नाथाय खायसे फिसा फिसौ बाथ्रा खोथाखौ बुजिलायनाया मोजां। सावस्रिया जेंना नुजाथिनो हागौ। जानाय लोंनाय बिथिङाव साबधान जा। मीन राशिफोरनि लाखि गाबा जादों गोमो, गोथां, गोजा आरो अख्रां गाब आरो लाखि अनजिमाया जादों 12। गासै सानसेयारि फानजामुथि नायनो मोजां मोनग्रा आइ आफा, बिदा फंबाय, बिब' बिनानाव गासैनिसिमबो दिनैनि 27 नभेम्बर 2025 नि गाहाम हामलायनायखौ बावहरनाय थाबाय। आरो बेजों लोगोसे जाय बिथांमोना दिनैनि बे भिडिअखौ जोबजासिम नायबिजिरलांबाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय थाबाय।